खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा रिंसार्ड ब्रह्म दिनै आंनि आखायाव दङ जोंनि बर'नि ट्रेडिशनेल इन्स्ट्रुमेन्ट सिफुं दा नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खबर लानानै फैदों आं बेनो जाबाय फैगौ 23 मार्च फुंनि 10टानिफ्राय 12टासिम 2 आवार्सनि थाखाय मोनसे फिसा वर्कशप लानानै फैदों आं स' जाय बिथांमोनहा इन्टारेस्टेड बे वर्कशपआव जइन जानो हागोन आरो आं बे वर्कशपआव फोरोंगोन जोंनि बे ट्रेडिशनेल सिफुंनि बागै जोंना ट्रेडिशनेल सिफुङावहाय मा टेकनिक्सफोर बाहायनाय जायो मा सुर दामनाय जायो आरो मस्ट इम्परटेन्टआ जाहैबाय दानि इडुकेसन सिस्टेमाव जोंना नटेसन राइटिंआ बिराद इम्परटेन्ट थ' जोंनि बर'नि इन्स्ट्रुमेन्टआवबो बिदिनो नटेसन्सफोर दङ थ' बेनि नटेसन्सनि बागै आं इन्ट्रडाक्सन होगोन नटेसन्सफोरखौ माबोरै लिरो बा नटेसन्सफोरखौ नायनानै माबोरै दामो बेफोरनि बागै स' जाय बिथांमोना इन्टारेस्टेड आंनि बे स्क्रिनाव होखानाय नाम्बारावहाय आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन वाट्सएपआव आरो आं बयखौबो गुरै खावलायहरो जे बे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामनानै हो जाहाथे जाय बिथाङा सोलोंनो गोसो गुदुं बेनिसिम सहैनानै बिथाङा आंजों बे 2 आवार्सनि अनलाइन वर्कशपआव एटेन्ड खालामनो हायो गोजोन्थों गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997